गोजोन फुंबिलि बयनिसिमबो बड' इनसाइट 24 आव नोंथांमोनखौ बरायबाय। नोंथाङा बर' रावजों सानफ्रोमबोनि बर' खौरां, सोलोंथायारि, थुलुंगायारि आयदा आरो गोनां फोरमायथि मोनबाय थागोन। दिनैनि फुंबिलिनि खौरांखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासे खोनासंगोन। गिबि खौराङानो दङ हिमाचल गामियाव गोजाम नेमखान्थिखौ मानिनानै सानै बिदा फंबाया सासे आइजोखौनो हाबा खालामदों। हिमाचल प्रदेशनि हट्टी हारिनि सानै बिदा फंबाया सिरमौर जिल्लानि सिलाई गामियाव खुंजानाय मोनसे दोरोङारि जुलियाव सासे आइजोखौनो हाबा खालामदोंमोन। हाबाया गोबां बिसि मुंनि मोनसे गोजाम हारिसायारि नेमखान्थिखौ फालिदोंमोन, जेराव बिदा फंबाय सासे बिसि रानलायो। प्रदीप आरो कपिल नेगिया 12 जुलाइनिफ्राय जागायजेननाय सानथामनि रंजानायनि समाव सुनीता चौहानजों जुलि जायो। जराया बुंदोंमोन दि जुलिया बिथांमोननि गावारि सायख'नायमोन आरो रावबो बिसोरखौ नारसिननाय जायाखैमोन। सुनीता आरो बिदा फंबायफोरा बुंदोंमोन दि बिसोरो दोरोंनि बागै मिथियोमोन आरो बेखौ खुसिजों नाजावना लादोंमोन। हाबाया जजदा आरो सेन्च बायदि गोजाम नेमखान्थिफोर दंमोन, जेराव सासे फुजारिया ओनसोलारि रावाव आरज गाबदोंमोन आरो बोर होदोंमोन। जुलिनि मेथाइ, मोसानाय आरो आसार खान्थिनि भिडिअफोरा ससियेल मिडियायाव भाइरेल जादों। हट्टी हारिया नखरारि हाखौ बोखावनायखौ होबथानो थाखाय सिगांनि समाव गोबां बिसि फिसायखौ उनसंदोंमोन। ओनसोलारि रावाव ज'डीदार मुंनि बे नेमखान्थिखौ दासिमबो माखासे नखरफोरा फालियो। जदिउबो बेफोरबादि हाबाफोरा आथिखालाव मोननो थाङा, थेवब्लाबो बेफोरखौ गनायनाय जायो। नैथि खौराङाव दङ आसाम पुलिसआ काछाराव 6.2 कौटि रांनि हेर'इन जब्द, सानै हमजादों। काछाराव 6 कौटिनिबो बांसिन बेसेननि हेर'इन जब्द, सानै हमजादों। आसाम पुलिसआ काछार जिल्लायाव फेग्रा मुवानि बेरेखा अपारेशननि समाव 6.22 कौटि रांनि 1.22 किल'ग्राम हेर'इन जब्द खालामदों। तिबुद्दीननि सायाव बिथा खालामनानै अपारेशनखौ धलाई पुलिस थानानि सिङाव थानाय सप्ताग्राम ओनसोलाव खालामनाय जादोंमोन। जब्दनि सोमोन्दैआव सानै सुबुंखौ खानाय जादों होनना फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। आसाम चिफ मिनिस्टार हेमन्त बिस्व शर्माया ससियेल मिडियायाव आपडेटखौ फोसावदोंमोन आरो आसाम पुलिसनि नाजानायखौ बाख्नायदोंमोन। थामथि खौराङाव दङ आसाम बक' गामियाव सारअन्थाइ गावनायजों सानै सुबुंनि जिउ खहा, साथाम जोखोम जादों। बक'आव सारअन्थाइ गावनायजों सानै सुबुंनि जिउ खहा आरो साथाम जोखोम जादों। आसामनि बक' ओनसोलाव गुबुन गुबुन सारअन्थाइ गावनायाव सानै गामियारिफोरनि जिउ खहा जायो आरो साथाम सुबुंफोरा जोखोम जायो। थैनाय सुबुंफोरखौ दिलिंगा गामिनि नीलकमल दास 25 बोसोर आरो पुकुरिपारानि कमल बर' 40 बोसोर होनना सिनायथि मोनो। सारअन्थाइ गोग्लैनाय समाव सानैबो माइ फोथाराव खामानि मावगासिनो दंमोन। जोखोम जानाय गबिन्द दास 60 बोसोर, रिम्फी बर' 15 बोसोर आरो ममता बसुमतारी 24 बोसोरखौ बक' गुदि सावस्रि मिरुआव थिसननाय जायो। फाहामगिरिफोरा नीलकमल आरो कमलखौ सौफैनाय समाव थैबाय होनना फोसावदोंमोन। गोब्राब थासारियाव गबिन्द दासखौ गुवाहाटी मेडिकेल कलेज हस्पिटालाव दैथायहरनाय जादोंमोन। फारसेथिं गुबुनफोरा बक' पिएचसिआव फाहामथाय लागासिनो दंमोन। ब्रैथि खौराङाव दङ गुवाहाटी मुलुगसोलोंसालिया 96.58 जौखोन्दो नुजाथिनायजों बिएड हाबनाय आनजादखौ खुंफुंदों। गुवाहाटी मुलुगसोलोंसालिया रबिबार 20 जुलाइ खालि बिएड कमन एन्ट्रान्स आनजाद 2025 खौ खुंफुंदोंमोन, जेराव 96.58 जौखोन्दो गोहोम गोनां नुजाथिदोंमोन। सा 15,282 रेबथुमजानाय बिनायसाफोरनि गेजेराव सा 14,760 आ आसामनि 10 नोगोरफोरावमोन आरो 18 मिरुफोराव खुंजानाय आनजादाव जिरायदोंमोन। मुलुगसोलोंसालिनि गावनि मिरुआव 3,332 बिनायसाफोरजों बयनिख्रुइ बांसिन भट होनाय नुनो मोन्दों। आनजादखौ जेबो गोरोन्थि गैयाजासे मोजाङै खुंफुंनाय जादोंमोन। भाइस चेन्सेलर प्रफेसर नानी गपाल महन्त आरो रेबथुमगिरि डक्टर उत्पल शर्माया मुलुगसोलोंसालिनि सोलोंथायारि मुंदांखा आरो सांग्रां बिथांखि लानायनि थाखाय जाफुंसारनायनि मुं होयो। मुलुगसोलोंसालि बावैसो एनएससि ए+ बान्था होजानाय आरो टाइम्स गोजौ सोलोंथाइ रेंकिं 2025 आव दिन्थिजानाय सा-सानजायाव गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय मोनसे गाहाय फसंथान जानानै दं। बाथि खौराङाव दङ बांगारायाव 15 ग्राम सन्देह गोनां हेर'इनजों लोगोसे फेनानै थानाय सालायगिरिखौ हमदों। आसाम पुलिसआ रबिबारनि फुङाव आजरा पुलिस थानानि सिङाव थानाय बनगारायाव सरासनस्रा नाका चेकिंनि समाव 15 ग्राम सन्देह गोनां हेर'इन जब्द खालामो। बे जाथाया फुंनि 10:30 रिंगासोआव जादोंमोन, जेब्ला गंसे टाटा मेजिक गारिआ
मिर्जानिफ्राय आजरासिम दावबायनायखौ बन्द खालामनाय जादोंमोन। सालायगिरिनि फेग्रा थासारिया सन्देह सोमजिहोदोंमोन। आजरा एससिपिनि दैदेननायाव आरो मावख'आरिफोरजों नुजानाय मोनसे मोजाङै नागिरनाया सालायगिरिनि मासियाव दोनखोमानाय हिर'इननि मोन 11 सिसिफोरखौ नुनो मोनो। मोनसे ड्राग्स डिटेक्शन क'डआ हिर'इननि थाथायखौ रोखा खालामदोंमोन। आयेनारि खान्थि बादियै बेसादखौ जब्द खालामनाय जादोंमोन आरो सिल खालामनाय जादोंमोन। मरिगाव जिल्लानि झाटार आली 27 बोसोर बैसोनि सालायगिरिखौ खानाय जादोंमोन। एनडिपिएस एक्टनि सिङाव मोनसे केस रेजिस्टार खालामनाय जादोंमोन। थि खौराङाव दङ निकेरिभिलआव बांलादेशिफोर दंब्ला जों गिबि मन्थ्रिजों जयै बुलडजार सालायगोन। बे बाथ्राखौ बुंथिदों उकिल गगৈ। शिबसागरनि एमएलए उकिल गगैआ मेरापानीनि निकेरिभिलखौ होखारनो हागौ होनना फिनजाथाय होदों। एमएलएआ होखारजानाय हाबाफारिखौ मावफुंनायनि सिगां निकेरिभिलनि नखरफोरनि फोरमानलाइफोरखौ नायग्रोमनो थाखाय सोरखारखौ खावलायदोंमोन। जुदि निकेरिभिल गामिनि थागिरिफोरा बांलादेशी होनना मोनो अब्ला उकिल गगैआ बुंदोंमोन दि बिथाङा गिबि मन्थ्रिजों थांगोन आरो निकेरिभिलआव बुलडजार सालायगोन। सुबुं दोलोनि आफादगिरिया खालि भटनि थाखायल' मुस्लिम सुबुंफोरनि नखरफोरखौ सिफायनायनि थांखिनि थाखाय सोरखारखौ सोंखारिदों। रायखांनो गोनां दि हाग्रा बिफानआ मेरापानीनि आसाम-नागालेन्ड सिमायाव थानाय निकेरिभिलआव होखारजानाय हाबाफारिफोरखौ मावफुंनो थाखाय थागथियारि जाखाबाय होनना फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। खौरांखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय गोजोननाय थाबाय।